एसे अपारेशन खालामबानो हामजोबगोन नङा होमबा दा लांनानै अपारेशन खालामहैनोसै दा बासाव ज' थां बारा दुखु थांना एसे मिनि थांनांगौ गावस्रा बिराद मोखांफ्रानो सोंखेसो मोजां जानानै फैनो थांगासिनो दङ एसे मिनि बाला थांनांगोन गारि सायाव 5 घन्टा सोरबा नोंनि मेथाइ खननो गोरोंब्ला मेथाइखौ खननांगोन सोरबा आखाइ खबनो गोरोंब्ला आखाइखौ खबलांनांगोन थारमाने नङा होमबा एकदमबारे मिनि खुसि थांनानै अपारेशन जाखांनानै आरो फैनानै एसे खाथेना हरगोन नालाय बोखारखांबाथाय एकदम ब्लां मोनसे आरो एकदम मानसिफ्रा बिदिनो मोनजोबनानै दं दा मोजां जाजोबनानै दं दा एकदम नुथारिया सोरना दङ बे आदैना नुथारगोन ना मा नामलै आदै एसे नुयो मा नाममोन एकदम फुदलाला नुयो नामा दे नुथारै दङ ना दङ आंनो नुथारिया फिसा दं माबायदि नुथारा थांगोन जोंनो 41 जन डक्टरा लिस्ट होदों दा 41 जननि गेजेराव 36 जोंनि बाहाय फैबाय 36 याद आयो सबके आते लय ऑपरेशन करा हो কিন্তু নিরামিষ খানা হবো দেই বেয়া নাপাবি মাংস টাংস আৰু অপাৰেশ্যন সময়ত খাবও নালাগে হা বেয়া নাপাবি নিৰামিষ খানা হব অলপ চলপ সৰু সুৰা কাপোৰবিলাক লবি আৰামছে জাগা মেট্ৰেছ নিদিম আৰামছে শুবা কিবা প্ৰব্লেম হলে আমাৰ ল'ৰা 2জন মান যাব সিহঁতক কথাটো ক'লে হ'ল হা বিছনে खोन्थाबानो जाबाय आरामसे जोथोन लागोन दे लुरिखौ सासे बुंदों सार माखौ लुरिखौ मा लुरि लुरा गोजाबा लुरिजोंनो गैयालै खेलाय नोंसिना गार्जेनजों सोरबा थांफादों ना सोरबा थांफादों बिनि थाखायल' नङा दा नों बुजिनो थाखाय मिथिबाय दा थांखाबाय नालाय दा बयबो नायफादोब्रा आइजोफ्रा बांसिन नालाय औ नायफादो दे औ दा दिंखि श्री नार्जारिया सोर सामफागुरिनि दे आलायस्रि नार्जारियालाय सामफागुरिनि खेराइ बसुमतारियालाय प्रनिखा बाला बसुमतारियालाय ताराइबारिनि रबीन्द्र बसुमतारियालाय हेलेना मार्दी घर कदाबना मुंबेरामबारि दा ঠিক আছে नेरबासी बसुमतारी अबहाय नङा मादै ना बियावनो आं थांखांबायथ' ओमफ्राय डक्टरा मा होना जेबो नङा 150 नायफिनबावगोन ना गावसोर बानायनायनि सिगां मनस्रि बसुमतारी देखला बसुमतारी आमश्री नार्जारियालाय आमश्री नार्जारि बोरो मावारि बोरो जिमला उराव ओइ नों उराव ना बर' फेलेब नार्जारि रुपा नैनि बिनजुला बरगयारि निबा मुसाहारि ताराइबारि बोरो मोखांखौ नायनांगौ नायनांगोन एसे बुसि बसुमतारी हान्थुपारा जेरै रानीबाला बसुमतारी हान्थुपारा सुबुंस्रि नार्जारि सालगुरि आंनो मैगंखौ लिंहरो सुनिला बसुमतारी बोरो दुमपे बसुमतारी
मलाय नार्जारि आंतुपारा सबिता बसुमतारि जसेफ नार्जारि थाइजौबारि अजेन गयारि नट बाटाबारि सोरमोनलाय अजेना दे जाबाय चक्रसिं बसुमतारि दे सोरगोस्रि बरगयारि नाम्बार 2 कमाबारि ना गालि बसुमतारि थाइजौबारि सुमुति बसुमतारि रानखो बसुमतारि बिनाश्री बसुमतारि थाइजौबारि थाइजौबारि बबेजों थाइजौबारि गामियाव मास्टार लेङा नालाय टनिमोननि गामि सबिन बसुमतारि बिरनि नार्जारि रुपेन बसुमतारि रानिपुर समिला दैमारि कांगुर खाग्राबारि सिरला दैमारि दा जेबो सिन्था खालामनाङा नङा होमबा मेगन अपारेशननि थाखाय लांसिगोन बिथांमोनखौ जेबो नङा मोजां जानानै लांनानै लाइन लानानै जोंनिखौल' नायनो डक्टरा मालायनिखौ नाया मोनसेखौ लाखायाखै जोंनिल' मालायखौ नायनाय नङा बिसोरो ज' थांनानै एकदम ज' थां थालाबायनाङा आलदा आलदा गोमालाबायगोनबो मोजाङै थाहै बारा जेबो बुंला इसोरा बयनोबो बोर सारस्रिथों जोंनोबो एसे बोर होबाय थाबानो जाबाय दे आरो बारासिन बेबायदि बानायबावनो हानायनि नङा होमबा औ आरो लाबावनांगौ 40-50 जन आरो बेनिफ्राय माबाखौ नायनांगौ नङा होमबा दा बयबो थदो पास टिम गाखोदो पास बानायनानै दङ बारा लेट खालामनानै सौहैनो बांद्राय मोना दे एसे एनै जुदि एसे एनै खस्थ' जायोबा गाज्रि जागोन दे खस्थ' खालामलायनानै बेफोरखौ खालामना लानानै फैनांगोन दे एसे एनै एडजास्ट खालामलायनांगोन दे